हेल' लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय इउटुब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनैयो जोंनिया गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायहोनो नागिरदों आरोना बेयावनो जोङो मोसानो थांनो नागिरदों जोंखौ मोसानो लिंदों आरो ओमफ्राय जोङो मोसानानै बरायहैनोसै आरो रंजा बाजानो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे दाहाय जोंनि रंजानायखौ एसे होनोसै आङो नै जाना बखिराम फाग्ला दं आरोना सासे नै नै ओइथिंजाय दङ ओइ गैया देखायला आङो आंनि ब्लगाव देखायथ'ला बेखौ आङो मा आङो गय जाबाय दङ ओमफ्राय ख्रेब ख्रेब होनगासिनो थांबाय थानोसै जोङो नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला फैबाय फिरफिला थिखोखांबाय मालाय जोङो मोनफैबाय हाबाफारिखौ जों खुंनो गोनां जादों दा खुंनो गोनां जानांगौआ बेनो जे गासैबो जोंनि हालामावल' नुनानैनो जों बे हाबाफारिखौ लादों दा बेखायनो जोङो खावलायगोन जे जों फोरखौ लांनांगोन आरो गोलाव समनि बैसो होनानै होलाङाब्ला जोंनि उन्दै उन्दैनाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना मोसाग्रा नानिमोन रोंनाय नङा बेहाय जोङो जि मोसासिगोन आरो दाल' फिखाया फिसाफ्रा जोङो देहा गोमालाङो मेहेन्दी फुनलायबावदोंसो नै ओंखामखौनो जाबोआखै होनदों नामा नोङो इसिनिल' जाबोदोंनो फुङाव जोङो गाव गावनि न'खरावनो जे जोङो बाथौ हारिफ्रा बाथौ खुंनाय जायो देखायबाय दे आहा धेमाजि जिल्ला थुनलाइ आफादयाव बाहागो लानो थाखाय फोरनि खावलायदों गगा मुक्तफोरा इउबिपिअनि आफादगिरि आलारि बाथि सावनो नागिरबाय दायो बिथांखौबो नैबे आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय बेफोर लामायाव थानो नाङालै साराबो खुलुमनो र'
थास' बिथ'राइ थाइगिर ओमफ्राय अनलाजों नाथुर अमा बेदरजों माबा माबि मैगं खांनाय गैला आं बेदरखौ जाजोब्बाय ओरै आं बेखौ देखाय खैजेमाबो दं खैजेमाबो दं बेनो खैजेमाखौ देखाय खनसे नाङा नै बिथाङा जोंना जासोदो जानायाखै बैसागु बैसागु बैसागु